Apa bermaduri sama jangan tengah hari ini apa? Nunggukono bukan malah bukan. Ang nunggu itu mana nih? Ang tengah, ang yang nu tangan. Siapa nak ring dudang? Itu mak muda kenakan. Nani bawahani nengah? Moजां खिथायाखै गफुरनि Gopurni na? Gopur makan dua lima tiga juli senengin. Apa dong kamera hornanga dengan baru berat itu. Maya. हामा जाम्बि हामा Nengkau जोङो माबानोसो नागिरदों. Mamse gua jenba. Dayo बेयाव हाबा लादों जोंनि न'निफ्राय बेयाव दायमारिनो थांगोन गाबोन समफोर इसानि न'खरनिया दायमारिनो थांगोन मा जायगायाव थांगोन दा? गहपुराव थांगोन गहपुराव? Gopur magami. गहपुर मा गामि? थेङाबारियाव थेङाबारि ना? औ Tuh lima hari nunggu mas tiga juli kembar आं senengin. थगायदोंमोन इखायनोथ' नोंसोरनि जोंनि बर'खौ बुंना होआमोन आं बुंनो बायथ' जाबाय गहपुरनिसो आङो थगायनाङा दे माने आं थगायला नाथाय आं नोंसोरनो नांगौनि आं थांला आंनि बिमा बिफाया मानो अयथासार खालामनांगौ इखायनोथ' आं फैला आंखौ नागिरना फैथों औ औ नोंनि मोजांखौनो माने दा नोङो गुबुनावसो आं दंफैयो मोजां नालाय मोनो आं बि सेंग्राखौ मोजां मोनो बिजोंनो थागोन खोनाबाय नानि नोङो दायो हारसानावसो दंफैयो नालाय बिनिखायनो जोङो बर'फ्रा नोंखौ जाहाथे बेफोरबायदि दाजाथों होननानै नायफैदों आरोना नोंखौ आइसेनजों माबा मोनसे जाबा जों Mamse gua jenba. दा जों गामिनि नालाय नोङो नायनो फैदों आरो बबेनिफ्राय फैदों Riksa bisna. जाबायलै मादै जाबाय एफा बायद' होनाङा आं इसा फिसालाखौ मोजां मोनो अ मा गामिनि नों मोजां मोननाया फिसा फिसाला गैयाथ' फिसाला सोर होनदों फिसाला गैया होननानै दङ हाबा होगोन मा नाम नानि थगायदों नोंसोरो थगायाखै दे थगायाखै नानि नोंखौ सानैजों गोसोथोलायखानो मालाय मा नाम नानि नोंनि मोजां मोननाया मा नाम इनिया नों मोजां मोननाया हाबासो होनसै जों मा नाम इखिन्थ' नामा र' खिथानो नामखौ अरुन मा लिरो सावरा सावरा अरुन सावरा ना इटानगराव दासे इटानगराव ना बाहेराव नोंबो बाहेरायाव थायोमोन नामा आगै आं बाहेराव थायोमोन अ बेजों खामानि मावफायोमोन मावफायोमोन जोङो अ बेहायनो लोगो मोनलायदो आरो ना लोगो मोनलायदों आंनि बिमाया मिथिगौ बिफायाबो मिथिगौ दा नोंस्रानि न'खरनि मानसिफ्रा होआ होनो नागिराखैमोन ओंखायनोथ' आं फैदों अ नों माजों फैदों नानि ट्रेनजों ना आं ट्रेनजों फैदों आंनियाव 4:00 सफैदों आइया दाबो गाबना दं नाथाय आमायनो फन हरदोंमोन आङो औ गहपुर थेङाफोरानो फैगोन गाबोन फैगोन Kenapa tadinya? समायाखै नै समाय जादों थेङाबारि apa bermaduri समाय जादों थेङाबारिनि apa नंगौखौनो बुंबाय मालाय बुंबाय आं नंगौखौ बुंबाय आं थाङा आं इयावनो थागोन आं मंगलखालि ओंखारलांगोन जाबाय नोंखौ हाबा खालामगोन होनना बुंदोंमोन नामा नानि ओं बिसानि हाबा अ नों जेनेबा हाबा खालामगोन होननानै बुङाखैमोनबाथ' नों फैनो हायामोन ना मोनसे दं इसे रां होनो दं इसे रां होनो दं इखायनो सिरि सिरि दोनदों इसोरनि गामियाव हमगोन जे फिसालानिबो होनो दंमोन ना इखायनोथ' फैसाया बेसे होननानै खिन्थु आंहा बेसे होनांगौ बेखायनोथ' एसे गिलुं जादों इखायनोथ' 10,000 होनांगौ आरो नों थाथ' गामि जोंनि गामियावनो थाथ' नोंखौ नागिरफैगोन नोंस्रा बाबा फैनो हागौ बा माने रायलायनायनि गेजेरजोंसो जागोन नालाय नोंसोर मोजां मोनलायदोंब्लाबो एसे बिसार खालामगोन नालाय दा नोंखौ थगायदोंबो जानो हागौ नालाय बे मा सावरा होनदोंमोन अरुन सावरा नोंनि मोजां मोननाया आरोना दा इटानगराव दं आरो ने इटानगराव अरुणाचलाव जागोन दे बेखौबो जों लेंहरनानै माने आल'सना खालामगोन आरोना नों बेयावनो था जेरावबो थांना जों गामियावनो था औ दे दा नै बेखौ जों आल'सना खालामगोन नोङो जों गामियावनो थाबानो जाबाय आरोना नों खैथासोआव फैनाय नानि दाखालि बिस्थिबार खालि बिसिनाव दंबाय थायो नामा फुङाव आथिं उन्दुनो मोनाखै आङो सियारलाना ओरैनो उन्दुदों इखौ मा मोजां खोनागोन थांदोलै जेबो नङा दे नानि जेबो नङा आं फुंनिफ्राय ओंखाम जायाखै आंखौ बोरैबा मोनैयासिनो बोरैबा पेन्ट जादों लाखिगोनबालाय जेबो नङा ना बिमाखौ बुजाय आं बुजायना गैला दा बिमाखौ बुजायदो बिमाया अबाय इसना बिमाया কি নাম আছিলে অনিল চাওরা হ্যাঁ অরুণ চাওরা তাতে ইটানগৰত থাকে ন ইটানগৰ না ক'ত থাকে অৰুণাচল অ তেখেতক আপুনি আগত দেখা পাইছিল ये तो कहां से कहां ये हम तो नहीं जाने নাই জানেল না नहीं जाने ये के बेजाय के नहीं আপনার লড়াক নাম্বার আছে না ফোন করকচোন मोबाइल नहीं নাম্বার নাই এই লুরা আমি নাম্বার ফোন করলে তো গম পালে হয় এতিয়া मोबाइल নাই তা মোবাইলে নাইবা কেনেকা ফোন করে নাম্বার মই মুখস্থই নাইবা
Nomor mu kosto thakile phone korile hoy. गावर मानव नाही कोणबा Nai karu nai bole. बिनि फिसालायानो दा माने Bini फिसालायानो जाखो माथो जाखो? बेखायनो आगोल जा लाबोनो गोसो फैबाय ना सान माइनावखौ डाइरेक्ट होनदों आं nana mai नोंना मा माइनाव tole mah mau nikah मनिखा आंखौ न' माइनाव होननानैनो mana leksia lain nama leksia लोखि गैया आंना सोर होनदों लोखि asal होननानै leksia dong माथो या kawan doang ini खुलुमबाय ओंखारलांदो बोसोरथाम मा खालामगोन खिथाम जाबाय dia kali ale जेबो खालाया सोलोंनो आरो बिदि रायजोआ आंखौ जुदि बुसोरनोबो जागोन बिनिफ्राय हाबा जाया हरबानो गोसोआ नानि नोंखौ जों बर' सल'फोर जोंनि दानि बर' सिख्लाफोरा लोगोफोर खोमायाव हाबा लोगोफोर जेसे बुजाबाबो थैजाबाबो बुथारजाबाबो खोमायाव हाबा लोगोफोर जोंनि बर' सिख्लाफोरा लोगोफोर गुबुन हारिनि सेंग्राफोरखौसो मोजां मोनो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर बे सिख्लानि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय लोगोफोर आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हा लोगोफोर